लामाफ्रा ओरैबायदि डेन्जार ना नैबेयावहाय जै बोरैबा थांबायथाय सेस दा एसे साबसिन फोसाबबावबायसो सिगांलाय डेन्जारसिमोन ओइ नै दलाङा ब्रिज जाबायावसै ओमफ्राय एसे गुवारसिन फोसाबबाय आरोना देग्लाय नै एसे मोजांसै लामाया हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो नै दिनै दंफैयो आङो फरेन कान्ट्रियावहाय जायखौ बुङो भुटान कान्ट्रि मथा-मथि जोंनि न'निफ्राय खाथियावनो आरोना बारा गोजान नङा दा ओरैबायदि मोजां नांदों बेरायफैनानैहाय नोंथांमोनाबो निश्चय मालाबानि समावहाय बेरायफैनो हागोन बेनो जाहैबाय गेलेमफु दा दावखोबोबाय आङो नै ओरैजों दावखोबोबाय लामाया बिराद मोजाङानो ओमफ्राय नै हाजो आरोना जेरैबो हाजो ओमफ्राय ओरै दावखोलांनोसै आङो नै बेजोंहाय ओमफ्राय बेयावहाय दसे थाथ'नाय जाहैबाय माने गेप्स थानो मोजां बेयावहाय माने बाइक पार्किंनि थाखाय बा कार पार्किंनि थाखाय फिसा दङ ओमफ्राय नै ओरैहाय बेनो जादों जाहैबाय बिमा दैलाम हनै ओइयावहाय ब्रिज दङ लद्राय ब्रिज ओमफ्राय हाजो गोजा आरोना जेरैबो नै बिराद मोजां दङ जायगाफ्रा प्लेसफ्रा ओमफ्राय नै ओरैहाय नै बे दैयानो ओरैहाय माने बिमा दैलाम जाहैबाय दा बिराद मोजां आरो दैया देरदों एसे गेन्दानो हनै गाहायाव आं एसे जुमबोनि बैयो दै जाहैबाय नै बे दैया देरदों आरोना ओमफ्राय एसे बेरायलांनोसै गोबांथार बेरायफैयो नै गोबां जायगानिफ्राय फैयो जायगाया बिराद मोजां बेरायनोहाय थान्दाल' ओइ नै गाहायावहाय ट्राकआ बल्दार जाबगासिनो दङ आरोना गावसिनि ओमफ्राय नै ओरैहाय फैबाय जोङो फैनानै ओमफ्राय नै बेयावहाय ओरैबायदि मोजां ना फट' लानोहाय नै नायदो हाजोआ बिराद मोजां नै बै गोजौनिफ्राय दै गबोदों हनै ओमफ्राय बे दैयानो ओरै फैदों आरो हंनै बेयावबो गुदुंजों गगासिनो दङ आं एसे जुमबोनि नै ओमफ्राय माबायदि मोनदों जायगाखौहाय नै लावगि बरिया दा बेरायबाय थानो गोसो जालायखायो होनदों नामा नों औ फैबाय थायो मुलाबो मोनफैबाय मानसिफोरबो फैलाबायदों नै दंफैयो बबेनिफ्रायबा बेरायनो मोजांथार जायगाया दैसा नै दा फाइनालि सौफैबाय आरो ब्रिजआवहाय ओमफ्राय जोंना नै मेदामा एसे फोसाबस्रांबाय आरो गाननायखौ ने बाइकजोंनो फैदों जों ओमफ्राय नै ओरैहाय फैबाय ओइ सेंग्राफ्रा दंफैलाबायो नै ब्रिजआथ' बेनो जाहैबाय नै बेयावहाय पार्किं लाबाय एसे खम जादों मानसिया अखा बोथोरनि थाखायहाय नै ब्रिजआथ' बिराद मोजां एसे ब्रिजखौबो नायनोसै गाहायाव दैखौबो नाहरदो नै दैया एसे देरदों दै नै देरदोंआनो वाव एसे देरदों दैया नै दा लोगोफोर गेलेमफुं टाउनखौहाय एसे बेरायनोसै ओरैहाय थांनायसै थ' खोलाजों औ ओरैहाय एसे बेरायस्रोलाबायलाङि नैबेजों थांनायसै ओरै दावखोलांनायसै जोङो नों मारै गेलेमफुंखौ बा मादगौसो आयु ओरै बारस'लांनोसै जों सानजाजोंहाय ओरै मैगं बाजारजोंहाय गिदिंलाबायहैनि एसे अर्गानिक मैगं मोनदों बिसोरना मुलि होलाबायाना बिराद माने गोबोर हासार इदिफोरनिल' जानांगौ आरोखि बिराद मोजां मैगं दङ आं एसे नायनि मैगं बाजारजों टाउनखौबो एसे देखायलाबायनोसै आं गेलेमफुंनिखौ नायदो ओरैबो फैजायो नै बिराद मोजां ओमफ्राय ओरै दावखोलांनोसै जोङो बैजोंहाय थांनायसै ओरैहाय एसे दावखोलांनि मा बुस्थु बायनो गोसो गावबागाव न'आव हाबनानैसो बायनांगौ आरोना ओरै नुलाबाया माने नों मा लानो गोसो सिङावहाय हाबनानैसो बायनांगौ आरो मा नांगौ मा नाङा नै गस्लाफ्रा बिराद मोजां दङ
बे बिबारा जोबोद मोजां समायना ना जोंनि नै एकदम लांनो एक्साइटेड जाहैदों नायलाय बिबारा नै बिराद मोजां समायना नायरा मालायनि बुस्थु ओरै थांनायसै जों दानिया दा नामायलांगासिनो जोङो बिराद मोजांखा बेरायनोहाय साइलेन्टल' थान्दानो हाजोनि टाउन नालाय साफा दाखोर दाला गैया आरो क्लिनल' गेलेमफुं टाउना भुटानावहाय बेरायफैनो हागोन दामि दामि दं दखानफ्रा नै ओरैबो मोजांथार जायगाया बेरायनोहाय जों ओरै थांनोसै नै दा नैबे गासिबो मैगं बाजारमोन आरोना ओमफ्राय दा बेखौहाय सिफायनानै नै बैयाव लांबाय आरो बैयावहाय ओमफ्राय दा आं एसे देखायनि माबायदि मैगं जायो आरो बिसोरो दा बिसिनि मैगंखौ नायनानै लादो जोंनाथ' फ्रायहिन मैगंफ्रानो गासिबो मुलि होनाय मानायल' मोनजासै दा बिसिना बिराद अर्गानिक खारन मुलि होआना बिसोरो ओमफ्राय होलाबायनोबो मोनानो ओमफ्राय नै बेबायदि सिफायजोब्बाय नैबे फुरानाखौहाय गासिबो लान्दा खान्दा जाजोब्बाय माथो सिफायजोबनानै दायो नै बैयावसो गोदान बानायबायनो आरोखि आं एसे देखायनि ओमफ्राय नै दाउसेनफ्रा नायनो माबायदि नै लेभेल दाउसेन नै दाउसेनफ्रा नायनो दाउब'फ्रा फुरा बाहा लाना दंजोबो नै माने इसोर गावलाबायनो मोना ना दा नायदो नैबे फुरा मैगं बाजारसै आरोखि नै बिराद बरिया नै मैगं बाजार नै नुबाय दा नै मुलाफ्रा नै दाबो दङ नै नुबाय दा नै मुलाफ्रा फुरा दंजोबो नै बेफोरो मा मैगं जाखो एसे देखायलाबायनोसै आं मैगंफ्रा मा दं मा गैया कफिफ्रानो दंबावो नै दाबो माने बिसिना हायानो बिराद हासार गोनांखा ओमफ्राय बेबा मा मैगं जाखो बेलाय ओमफ्राय गासिबो मैगं बाजार नै बेबा मा मैगं बरियाल' मैगंफ्रा बेसेबांबा गिदिर आरो मैगं बाजारा नै फानलु फिरिंगि आलुफ्रा नै बरिया